आधार कार्डखौ निजिनि मबाइलजों अनलाइनै माबोरै डाउनलड बानायो बेखौ खोन्थालांनोसै थौदो दाना जोङो मबाइलाव नायलांदोनि माबोरै प्रसेसै जों डाउनलड बानायो आधार कार्डखौ डाउनलड बानायनो थाखाय नैबे गुगोलाव क्लिक बानायनांगोन बेनि उनाव ये टाइप बानायनांगोन UIDAI उदै बेखौ क्लिक बानायदो बेनि उनाव नैबे लिंकआव क्लिक बानायबानो जाबाय बेनि उनाव लेंगुवेज सेलेक्ट बानायदो गेट आधार बे गेट आधाराव थांनानै आधार डाउनलड बेयाव क्लिक बानायबानो जाबाय बेनि उनाव नैबायदि ओंखारगोन नैबे गोजौथारनियावनो आधार डाउनलड दङ बे क्लिक बानायबानो जाबाय बेनि उनाव नैबेयाव इन्टार आधार बेयाव क्लिक बानायदो मैया सेलेक्ट होनाय दं आधार नाम्बार इनरलमेन्ट आइडि नाम्बार आरो भार्चुएल आइडि नाम्बार जुदि नोङो आधार गोदानै बानायनायबा नै इनरलमेन्ट नाम्बारदो बरननो हायो नङाबा जुदि अलरेडि आधार नाम्बार मोनखाबायबा नोङो नैबेयाव आधार नाम्बारखौ टाइप बानायबानो जाबाय बिनि उनाव नैबे गाहायाव नैबे केपचाखौ नै गाहायाव फिल बानायदो नैबे सेन्ड OTP आव क्लिक बानायदो नै दाना आधारजों लिंक थानाय मबाइल नाम्बाराव OTP सेन्ड बानायदों बेयाव OTP खौ इनपुट बानायदो दाना OTP खौ टाइप बानायनायनि उनाव भेरिफाइ डाउनलड बेयाव क्लिक बानायदो नै दाना जोंना डाउनलड जाबाय नैबे PDF आव फैबाय जों PDF खौ क्लिक बानायना नायनोसै नैयो सिक्रेट कोड प्रोटेक्टेड थायो बेखौ जोङो नैयो लिरनाय दङ मादो खुलिनो हायो नैबेयाव होनदो नोंनि नामनि आधारजों लिंक थानाय नामनि फार्स्ट मोनब्रै आखर बेखौ केपिटेल टाइप बानायनांगोन आरो बेयाव नोंनि इयार जोनोम जानायनि इयार माने सन जैसे कि 1999 बेबायदि स्टाइलनि बेयाव नोंना मा जायो मोनब्रैया बेखौ क्लिक बानायनांगोन नैबेयाव होनाय दङ बेनि उनाव अके आव क्लिक बानायबानो जाबाय नैबेयाव नै दाना जोंना आधारा डाउनलड जाबाय बेखौ जोङो प्रिन्ट आउट बानायनाबो लानो हायो नर्मेल कपि हिसाबै बेबायदियै जोङो गोरलैयैनो आधारखौ डाउनलड बानायो लोगोफोर जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब बानायबानो जाबाय लोगोसे लोगोफोरनोबो शेयार बानायबानो जाबाय थेंक इउ सो माच